समाधान खालामनानै ख्र ख्र दोनखोमानायल'जों जानाय नङा। जों होनबा रायजो राजा पाब्लिकफ्रा थैनोसै नामा? गैयि मानसि थाखा फैसा गैया थैनोसै नामा? प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय, सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय, थाखा होनानै बुहोनाय, अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसेनो चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला, अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय। आरो लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै होदो आरो हायोब्ला कमेन्ट खालामनानै आंखौ बोसोन हरनोबो गुरैयै खावलायहरबाय। दा बाथ्राया जाहैबाय, थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो चिरां जिल्लानि गुरुबासा ओनसोलाव माखासे दुंदुंहाव हाव थासारि सोलिबोगासिनो दं। दा बे बाथ्राखौ लानानैनो गुरुबासा ओनसोलनि जिहेतु रायजो राजाफोर बिथांमोना खुद्रिनाय एबा रागा जोंनायखौ नुनो मोननाय जादों। जे इउपिपिएल आरो इउपिपिएलनि गेजेरावनो बेफोरबादि बुलायनाय दाङाबाजि जानाय, खौसेथि गैयै, गोरोबलायनाय गैयै, बेफोरखौ नुनानै माने गुरुबासा ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव थोंजोङै एबा खेंसालियायै प्रमद बर' बिथांनि आखाइ दं। प्रमद बर' बिथाङानो माने बेफोरबायदि खामानि मावनो बिथोन होदों होननानै रायजो राजा बिथांमोना खुद्रिसारदों। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो असैथो आं बेखौ मिथिला, नाथाय बाथ्राया बेल' जे 2020 मायथाइयाव जिहेतु गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे गोजोन गोरोबथा होननानै बिथांमोना बे गोजोन गोरोबथाखौ दहाय खालामनानैनो माने सरकारावबो फैबाय। हाग्रामा महिलारिनि आमोलाव नांलाय खमलाय दावराव दावसिया बारा जादों होननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव जिहेतु बुङै बुङै फोरमायै बिथांमोना सान्थिनि मुङाव, गोजोननि मुङाव गादियाव जिरायबाय। नाथाय अब्लाबो दिनैसिमबो मानो बेफोरबायदि दावराव दावसिया मानो जोबदिया आरो बेफोरबायदि दावराव दावसिखौ आथिखालाव सियाराव जिरायनाय जिहेतु गेदेमा बिथांमोना मानो कन्ट्रल खालामनो हादिया। बरंस दिनैहाय रायजो राजाफोरनि अजद बायदियैब्ला MCLA माधब सेत्री आरो प्रमद बर' आथिखालनि CEM बिटिआरनि बिथांमोननि थोंजोङै एबा खेंसालियै आखाइ दंथारो होननानै रायजो राजाफोरा फोरमायदों। आरो बेजों लोगोसेयैनो प्रमद बर' दैदेननाय जिहेतु इउपिपिएल सरकार, बे इउपिपिएल सरकाराव थानानै इस्लाकाटा गुरुबासा ओनसोलनि सासेबो आइजोफ्रा दख'ना गांसेबो मोनाखै, मोनसेबो सरकारनि अनसुंथाइ मोनाखै, IBS मोनाखै आरो गुबुन गुबुन गोबां अजदनि गेजेरजों माने बिथांमोना दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो बेजों लोगोसेयैनो चेयारमेनखौ मानि थाखाय बेबायदि इसिबां गाज्रि रोखोमै बुग्लिहोखो, दा आङो गोबांथार बुंलिया, नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हागोन। बे गुरुबासा ओनसोलाव बा जोंनि इस्लाकाटायाव दिनै जोंहा चेयारमेनखौ बुनायनि थाखाय जोङो बिराद दुखुनांथाव। आरो जोङो चेयारमेना जाहैबाय सासे सरकारनि मानसिमोन, बेहा दिनै मानो मोनसेबो पावार गैया नामा? दिनै प्रमद बर'आ बे जाथायखौ जानो थाखाय सिनमारदों नामा? नंगौ नामा? दिनै परिबर्तनाव दिनै बेसेबांबा गोसा सान्दुं गोसायाव, आसार सावननि सान्दुङाव जोंखौ ट्रेन जथेनो खावसे खावसे खानाय हहोनानै जोंखौ बेसेबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै जोङो दख'ना गांसे गैया प्रमद बर', आरो नोङो गुन्दा बाहिनी खालामनो थाखाय दिनै नोङो मानसिफोरनो अर्डारखौ होमारदों नामा? बा जुदि नोङो बे अर्डारखौ होआखैबा मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावनांगौ, नङाबा जों रायजो राजाया आरो एक्सन लाबावनाय जागोन। प्रमद बर'आ दिनै परिबर्तन, दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ बिराद माबा खालामदोंमोन। दिनै साख्रि होगोन बाख्रि होगोन होननानै दिनै परिबर्तनखौ लाबोदोंमोन, इउपिपिएलखौ लाबोदोंमोन। बोरो बहा थांखो? जेबो गैया। दिनै मानसि बुनायनिसो अर्डार होबाय नामा? दिनै मानसिखौ बिना दसनि थाखाय हागौ जुनार बायदि बुग्लिनायनि गेजेराव एरेस्ट खालामनायाव दिनै मानो बेखौ एक्सेप्ट खालामाखै? मानो दिनैसिम एरेस्ट खालामनो हायाखै? नंगौ, जों रायजो राजाया फोथायदों प्रमद बर'आ मोनसे आखाइ दङ। बे आखाइ दङआव दिनै थाखाबो होबावदों जाहैबाय। बे थाखाखौ सोर हरदों? जुदिअ प्रमद बर'आ होआखैबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ। दिनै प्रमद बर'नि दिनै सरकार सलायनाया बोरै जाखो? रावबो रायजो राजाया मोजां मोनला। दिनै BPFआव जानानै बियो हागौ जानानै बियो दिनै इउपिपिएलआव थांदों, बारलांदों। BPFआवबो बि दावराव खालामदोंमोन, हागौ।
आरो दिनै इउपिपिएलआवबो थांनानै दावराव खालामहैबावबाय चेयारमेनखौ जुदि सेना दा बै बुजानायनि बेलायाव चेयारमेना दिनै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों प्रमद बर'आ जुदि डिसिसन गैयाबा हनै माधव सेत्रिया जुदि डिसिसन गैयाबा बे दिनै चेयारमेना मानो बायनायनि लामा फैखो बेथ' नङा दङ निश्चय प्रमद बर'नि नै माबानि माधव सेत्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ जों बेखौ रायजो राजाया सानदों होनबा दिनै रायजो राजाया इउपिपिएलआव थानांगौना दस्रायाव थांजोबनांगौ इसिबां हाजार हाजार इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा प्रमद बर'आ दिनै कुटनिति खामानि मावनो देशखौ सलायनो मानसि गिदिर जादों ना दिनै गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो अर्डार होग्रा जादों जों बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै दिनै न'खर न'खर साख्रि होनो होननानै हाजार हाजार मानसिखौ बियो लेक्चार होबोदोंमोन हाजार हाजार मानसिखौ दिनै खर' खावसे खावसे हनानै हाजार हाजार सान्दुं गोसायाव दिनै ट्रेन जथेनो होदोंमोन हरो एबसुनि मानसिफोरखौ हाजार हाजार बिसिबां खस्थ' खालामहोदों माथो सासे साख्रि मोनाखै एबसु अफिसफ्रा गासिबो माराम खाजोब्बाय नुखोना नुदिया बेलाय प्रमद बर'आ लाजिखोना लाजिदिया बियो आरो दिनै मानसिखौनो आरो देसे होबावदों जोंनो प्रमद बर'आ जुदि गाव बे जुदि समस्यायाव जरित गैयाबा जोंनि मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ नङाबा जों रायजो राजाया जिबनावबो मोजां मोननाय नङा आरो इउपिपिएलआव थानाय नङा बेखौ जोङो रोखा होननानै बुंखाबाय दिनै मानो बिसोरखौ एरेस्ट खालामाखै मानो दिनै मानसि बुग्राफ्रा सोरनिफ्राय 10,000 मोनखो निश्चय बुग्राफोरानो गावसोरनो फोसावनानै लादों बुनायनि थाखाय जों 10,000 मोनदों होननानै बुंबावदों गैयै मानसिफोरखौ मैया मानसि बुनो थांबानो जायोमोन 10,000 थाखाखौ जोंहा मोनदों जों बायदि 10,000 थाखाखौ मोनगौमोन होनबा बे 10,000खौ सोर होखो ना शिवराज बसुमतारिया होबाय ना माधव सेत्रिया होबाय ना प्रमद बर'आ होबाय बेखौ जोङो रावबो रायजो राजाया मोजां मोनाखै आरो गोजोननाय फैयाखै माब्लाबाबो बे जुदि समस्याखौ समाधानाव लाबोनो हायाबा दिनै प्रमद बर'खौ गुन्दा बाहिनी होननानै जों सानगोन आरो गुन्दा बाहिनी होननानै जों फोसावबाय थागोन आरो जोङो बे केसखौ एक्सेप्ट खालामाबा आरो खनसे दरना होबावनाय जागोन माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया जोंनो माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया आरो गनायनो हाया जों माबोरै गनायनो बिथाङा हनै बुजानानै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों होनब्ला बियो माब्रैहाय गावसिनि जुदि मोनसे षड़यन्त्र गैयाबा बे जिरादा माब्रै दसेनो माबा चेयारमेनखौ सोलायनायनि माने माबा फैखो जोंनो बे ओंथिखौनो नांगौ नंगौ होनब्ला बे चेयारमेनखौ सोलायलाबायनो हानाय क्षमता दङ दिनै प्रमद बर'मोन नङाबा होमबा बे प्रमद बर'आ आदेश होआखैबा मा बिलाय समाधान खालामनानै ख्र ख्र दोनखोमानायल'जों जानाय नङा जों होनबा रायजो राजा पाब्लिकफ्रा थैनोसै नामा गैयै मानसि थाखा फैसा गैया थैनोसै नामा प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय सोरखौबा मानसि फाथायनानै बुहोनाय थाखा होनानै बुहोनाय अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुङाखै बे दायाव आं जरित गैया होननानै जुदि मिडियानि गेजेरजों फोसावाबा प्रमद बर'खौनो जोङो जेब्लायबो गुन्दा बाहिनी होननानै जों एक्सेप्ट खालामगोन बेखौनो रायजो राजायाबो गनायगोन गासिबो गनायगासिनो दङ जों बेसेबां हागौ खस्थ' खालामबोदोंमोन हागौ आसार सावन भाद्र आसिननि सान्दुङाव जोङो ट्रेन जथेदों दिनै बै समाव आंहाबो मेम्बार फैदोंमोन हिनजाव मानसिनो दिनै पावार होआ होननानै आङो मेम्बारनिफ्राय होखारजादों इउपिपिएलनिफ्राय आङो मेम्बारखौ मावनो मोनाखै प्रमद बर'आ खोनाहैदोंना खोनाहैयाखै बेफोरखौ मानो दिनै इउपिपिएलआव हिनजाव मानसिया होनबा पावारखौ मोना होननानै जोङो हिनजाव मानसिया मिथिगौ आरो दिनै प्रमद बर'आ गुन्दा बाहिनी मानसि बुनो फाथायग्रासो जादों मिडियानि गेजेरजों जोंनो थाबैनो नङाबा नङा समाधान जानांगौ